गोजां बोथोर होनबाथाय मा जायो दे आथिङा आयै मिथियाहाय आथिङानो जि माबा मानसोयो सिथर जायो एकदमबारे मा जायोथाय बेनोथ' डक्टराव लांनो नागिरबा मानो थाङा नों फैसाल' थांजानो गियो देहाफोरखौ नायनानै लाया एसेबो बे फिसा फिसौ एसे एनै जानायखौलाय देखायबाय थायो नामा एसे मलमफोर फुनो आङो हामाबो होमबा नोंना गिदिर प्रब्लेम जाबासो डक्टरनाव थांसै जाम्बि जाहांखानायावनो सोखाना लाखानांगौ जेबो नङा थाथो दे एसे माबा बावनायहाय बैयाव फुनबावनाय बोरैबा मोनथारोहाय आङो दे जागोन आयै हेलौ लोगोफोर मैया फैनाय जायासै बेनिफ्राय जोंनि चिकेन चेनेलाव दाख्लैनि नेक्स्ट पार्टखौ होनाय जाबाय सेकेन्ड पार्टखौ नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोबा थांनानै नायनो हागोन दे सनामोन जोंनि चिकेन चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय लोगोफोर जायबा नायनो मोजां मोनो बा स्टोरी गोदान नायनो मोजां मोनो माने बैहाय जोङो एसे डिफरेंट लाबोयो आरो नोंथांमोना नायनो हागोन दे आं लिंकखौ कमेन्टआवबो होना होगोन बिनिफ्राय डिस्क्रिप्शनावबो होना होगोन सनामोन नोंथांमोना लिंकआव थुनानै नायबानो डाइरेक्ट नुहैखागोन आरो सासे आगैया सोंहरदोंमोन आरोना चिकेन चेनेलनि मुङा मा होननानै बर'सा आरोना नोंथांमोना बेयाव थांनानै नायबानो नुनो मोनगोन आं लिंकखौबो होखागोन जुदि लिंकआव थाङालासे नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो लुगैदोंबा बेहायबो माबा सार्च खालामनानै बर'सा लिरबानो मोनखागोन आरोना लोगोफोर दे अब्लाना भिडिअ लोगो मोनसिगोन सनामोन नोंथांमोना आलादा स्टोरी नायनो लुगैदोंबा बेहाय थांनानै नायबानो नुखागोन आरोना लोगोफोर फुल भिडिअ खासो नालाय एम्फौ भाजा एवहैदो थां एवा माथो आंथ' समोसासो बनायनो नागिरदों सिंग्रा जानो लुगैसोदों आङो मा थावल'सलाय मा सिंग्रा बानायला बायनांगौसै जोंहाथ' रिफाइन थावबो गैया माथो जाखो दे आंहा थाव गोथाङावनो सावगोन आरोलै बायनानै जाबा 10 थाखा जाम्बिलाय जानो लुगैनायखौ मालाबा खस्थ' खालामाबाबो जानांगौ 10 थाखा होनानैबो थरसेल' मोनखायो बेखायनो गोसो बायदि आं हवा जानो मोनजायाबा मोजां मोना आंनि गोसो बायदि जानो मोजां मोनो थानोबो मोजां मोनो एखेबारे आंनि गोसो बायदि सबखौनो गासिबो खालामनो मोजां मोनजोबोलै आयै गावनि गोसो बायदिल' सोलिबालाय बोरै जाबाय बायनोसै गुबुननिखौबो नोजोर होनांगौ गावनिजोंल' अं जाया नोंनि खोथायालाय बिदिनोसै आयै आंनि गोसो मथे सोलिनो मोनाबानो आं मोजां मोनालै बेफोरबायदिबाथ' अख्राबाथ' सैजायै जायोहाय आइ मिथिबाय बेखायनो गुबुननि खोथाबो लानांगौ गावनि खोथाखौबो मालाबा मानिनांगौ नंगौ नामा ओमफ्राय नोंनि एम्फौ एवनो थिननायखौथ' आं मानिखाथारा दिनै मानो होनबा आं जानो बादोंना फाग्लि गथ'आ एवखानायबो नङा बियो एवा नालाय एवा आरो आङो गरमा गरम दिनै आङो एकदमबारे 50 मानि बानायनानै जागोनलै दा बेलासियावबो जागोन ओमफ्राय दाथ' बरिया जानोसै खतरनाक ओरैबा थुनथुलि न' ओमफ्रायथ' बे थाख्ला बोरायखौथ' आङो ओरैबायदि खालामगौमोन हाफि बोराया बोरायना नोंबो ना हाजि जि मिनिनाय मोनदों नोङो गावखौ सोरबा बेफोरबायदि नायफैबा माबायदि मोनगौमोन बे आंखौ नायफैनो थाखाय लान्थाथाव दारि मोनदानाय बिदिसो मोनबाय आरो सोरबा हेन्डसाम नायफैनो हायामोन आच्छा र' आंखौथ' नायफैदानाफै बे उननि खोथासै नाथायबा नोंहासो प्रब्लेम जायो जोंफोरालाय महरबो गैजाखाया आरो जोंखौ बारा बिदि खबरबो लानो थाङाना नायफैनो रागाफ्रासो मा मोनथारो होसो हरखादों आं बोरायखौ आंलाय बोरैबा गोसो सिं लाड्डुसो माबागासिनोमोन मिथिबायना हाबा सिजन माने सोरबा आमिर खानदाननि नायफैब्लाबो जागौमोनलाय रिचनो आङो थांथारगौमोनहाय एकदम हेन्डसाम जाबाबो माने बांद्राय हेन्डसाम नङाबाबो जेनेबा सेंग्रा जानांगौमोन आरो हाबानि जेरै मानसिफ्रा दा देलायदों मालाय हाबा सिजन आंबो बेफोरबायदि हिन्जाव गोदान जानोलाय गोसो जाबायमोन हाबानि बोथोरजों जाबजोंना नाथाय हनै जोंनि खाफालालाय माथो ना गोरानानो गिदिर देनो रोङालाय जागोन नोंहा राजि जाबानो जाबायमोन ना मा बोराय मा सेंग्रा जाम्बि अननो रोंबाथ' जाबाय फाग्लि अननो रोंबालाय बोरै जानो एसे मानसियाबो साइज जानांगोन ना माने बारा साइज नङाबाबो एसेबाबोथ' इसेनो आंलाय अमा बेदरसो मोनजासिगोन नंबायमोन नोंनि हाबानि हारा उख्रुमनो गावहा होसो हरबायसो नोंबोसो आरोना नोंनिखौनो जाग्रोगोन आङो आंनिखौ गलि मार' जाम्बि आंना टाइम दङ र' दानो जाथ'वा नुबाय एकदम सालिया गावनिखौबाथाय एकदम र' जालायो आंनिखौबा जानोनो मोनजाबा जासिगौ जालायो आरो मोननोथ' होग्रो मोजांनो बेनिफ्राय फरायनाय थ' नों लोगो मोनो बयफ्रेन्ड सोरबा मोजां माने सेंग्रा सौग्रावबा बेजों थाङा मानो ब्लडनो थांनायालाय थांजागौमोनलै नाथाय पारफेक्टखौनो मोनथ'वाखै आं पारफेक्ट नङाबाबो जेनेबा रिच जाबानो जायोमोन न'आव फैनानैबो खामानि जायासै दे मोनगोन दे टेनसन दाला
ओइ जलफि जानो होननाया र'दे आं बैयाव लायना फैयो प्लास्टिकआव बैयाव आलायना दोन्दोंमोन आं साइकेलावसो जागोन दे जागोन सान्दुं गोसानि बरिया जानोसैलै आयौ हाथाया खैखाजोब्बायसो दानो दे बे आब' अखाफोरखौ आं माइबा मोनसे खालामनांसिगोनलै बेनो बांसिननिफ्राय बांसिन आंखौ माबा खालामग्राया गावनि बयफ्रेन्डखौ नाम लगायदोंना बदनाम खालामदों बेखायनो आंखौ जि नांजायो बियो आंबो खम नंखाया आब' बाजैयालाय मा बेथ' जाम्बि जाम्थिसो बाजैखौबो गिया नोंखौबो गिया गिनायालाय आङो थेवबाबो नोङो बांद्राय खुगा जादों नोंनि खुगाखौ थाल्ला बन्द होनांसिगौ आफा इसोर नोंखौथ' आं मा बुंबावगोन देनाय आंनि जिउनि बिराद बेसेन गोसाखौनो नों सेनानै लांखाबायबा आंनि हाथरखिखौ बिनांगौथ' जेबोआनो गैलामोन आंहा जिउआव थेवबाबो आंनि जिउआव दासान्दि माखासे प्रब्लेम सोलिगासिनो माने प्रब्लेमानो सल्भ जानो रोंला आरोना हाथरखियाथ' गोबां फोथायखायोमोन दिनै थेवबो आंबो नोंनिसिम फैबाय गोसोखौ एसे मोजां मोनो खोमा साननानै न'आव थाबाबो न'आव थानो सुखुला गुबुनफोरा मालाय न'आव थानो सान्थि मोनो आं अबाव थाबावनांगौ जाखो देनाय न'नि मानसिफ्रानो जिबायदि बाहायो दाना आंखौ आं दिनै मुलिखौनो माबोरै लाबावगोन दे थेवब्लाबो माबा नङा माबा मोनसे खालामनांसिगोन आफा इसोरा आंनो गोहो हरथों नानि नों हो सोर जाखोमोनबा आदा आरे नोंथ' बै नानियानो ना नों आंखौ सिनायदोंना मेहेर खनसेहाय नोंसिनावहाय नोंसोर माने आंनि जिउखौ रैखा खालामदोंमोन ना हो सिनायबाय दा हे बे जोंहानाव खनसे थानायामोन ना आदा जि गोबाव थानाया औलै नानि ओमफ्राय माबोरै दं आदै मादैमोनहालाय आदा आफाया बे बुहुमाव गैला मा औ माबोरै बिदि जाखो बुंनांगौबाथ' गोबां दं आदा दा जोंहा न'खरावनो जोबोद खैफोदावसो दङ मा खैफोद नानि मोनसे समाव नोंसोरबो आंखौ गोबां मदद खालामदोंमोन दिनै आंबो हानायमानिखौ नोंसिनि मदद खालामफिनगोन बुंलाय नानि मा जादों मा बुंबावनो आदा न'खरनि हालोदखौथ' बिनिफ्राय आफायाबो थांबाय दायो आइयाबो मा जादों मादैयालाय मोजाङानो जाबाय दे नानि नों फैबावबाय औ आयं नों लिंहरबाय आं बोरै फैया जानो देनाय आरो जेराव लक्ष्मणखौबो आंहा रायलायनो मोजां मोनखायो साननैसोआवलाय बिराद आङो बिजिमोन आयं न'आवबो माइ मारा होहोदोंमोन बिनिफ्राय ओंखाम गोरलैबो जाबावनांगौ दङ नानिखौबो दाख्लै नायनो फैबाय दानिया जाहरासै गथ'आ आया हा सेंग्राया मोजांबा थांबानो जायोमोन गथ'आलाय औहाय आंथ' बुंदोंमोनानोमोन आयं दे मा खालामनो बिमा बिफा गैला दा बिब'आनो नोंनो देरसिन जाहैबाय नालाय नायनांसिगोन नोमबाजैजों नोंजों बेखायनोथ' आं बुजायबाबो लाया नालाय हाबाखौनो स्राय हरगासिनोमोन आङो मोजांखौनो सानदों दे थाब हाबा हरखानांगौहाय इयुन समनि खोथा दङ जिउफ्राबो आजिखालि थाब मा जायो हमनोनो हालाय लाङा नङा होमबा जाब्रबथायफोरखौ बेनोथ' आयं ओमफ्राय लक्ष्मणा दङमोन बारियाव बे बोरमा हाबफैबाय थादों सोरनिबा लाफा बागानाव आंनियाव जाजोबलांनो नागिरथारो बेखौनो बेराखौ बानायहोदोंमोन आं मावथिथारहाय जोंहा लक्ष्मणानि आयं मावखानांगोन मावाबा बहा गनो आजिखालि जेबो मोनजाया मावा दाङानो बेनोथ' ओमफ्राय नानि लासै लक्ष्मणखौ गावनिथिं बोनो नाजाबाय था हामानिथारनाङा बुजिबाय आंथ' ट्राइ खालामो आयं नाथाय लक्ष्मणासो गोसानो बहाथिंबाल' जेबो नङा बेफोर टेनसन दाला अखाफोर औ लक्ष्मण औ अखाफोरहा माथो जाखो बेयावलाय मा सरित जालायखो नालाय दाख्लैसो एफा दावराव जाबाय थेवबाबो नों जोंनाव फैनायखौ गारा आबा लक्ष्मण मानो फैनायखौ गारनो बेखौथ' आं बिहामजो खालामसो लाबोदों जोंहानाव मा होनदों आयै बिहामजो खालाम लाबोदों नों बिखौ औ आंनि बिहामजो खालाम लाबोदों आं बिखौ आं फसायो बिहामजो बेखायनो नोंबो बेजों हाबा खालामनांगौ आं हाबानि गासैबो रेडि खालामजोबनो नागिरदों मिथिबाय आरे आंनि हाबा ओमफ्राय नों बोरै बेबायदि गावल' हारसिं माबा लानो हाखो आयै हो आंनिबोथ' राजि जानांगोन ना हे दोन नोंनि राजि जानाय जायि जायखिजाया बिहामजो फसायोथ' आङो आरो ना बियो थाङा जेब्ला आं माबा लुगैया अब्लासिम नानि अखाफोर बुं आबाखौ नों फसायना फसाया डाइरेक्ट सिदा खोथा जेबो गिनांगौ गैया बिनि माना खालामनाय बिनि राजि जायै जेबो खोथा नङा नोंनो आंनि बिहामजोखा बेफोरबायदि जायालै आयै नों आंखौ बारा बिदि जबरदस्ति खालामनाङा नङाबा आं मोजां मोना बेफोरखौ आरो अखाफोर नों थांफिन आंनाव बिदि फैना नोङो लक्ष्मण आयंआ जोंनि मोजां थाखायसो बुंदों आंथ' नोंखौ मोजां मोनखायोखा आइ very love you I love you too लक्ष्मण माथो बेफोरसो बिहामजोआनो समायो डाइरेक्ट नै सिदा सिदि खोथा I love you बो होनबावबाय आबा बेबायदि जायो नामा नों लाजिनाय मोनाखै नामा अखाफोर बेबायदि बुंनो आंखौ आयौ हामा लाजिनांगौसै लाजिनो दरखार गैया दानि जुगाव
आरो आंहा फसायखानायखा नोंहा राजि दं गैया मा मिथिगौ आंहाथ' बिहामजो फसायखाबायना नोंनि ना होनबाबो आं मानिला बे थायो बाराव नै बिहामजो जागोन आंनि ओरै फै जोंहा साहा बानायनानै सिंग्रा बानायबावनोसै खाथा निमखिबो जागोन आयं र' लाजिनांगौब्रा मालायनाव बिदि एथ' बुंजाबाबो नों फैबाय थानो आं नोंखौ मोजांखौनो मोनाबा लक्ष्मण मानि इसेबां रागा आंखौ बेफोरबायदि दारांलै आरो थांफिन नों आइयालाय मा आइयालाय बिदिनोखासै जायखौनो बेखौनो बिहामजो फसायलाबायनाय आयंआबो आंखौ मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनो नोंबो आंखौ मोजां मोननायनि नोजोरजोंल' नायदो अब्लानो जोंनि गासिबो माबायानो जिउआनो मोजां जासिगोन मोजां मोननाया जबरदस्ति जायालै आंखौ जबरदस्ति मोजां मोनो दा साननो नाथाय आं बुंदोंना आंथ' नोंखौ मोनबायानो थाखागोन मोजां नों जायखौ हास्थायदोंना बे नोंनि मालाबाबो जानो हाखाया लक्ष्मण बुजिबाय आरो बे थुनथुलि हाबा जाखानायखौ बोरै गोसोथोखो नोङो थिगबो नंखाया नोंजों मिलायखाया जेबो बेखायनो बाव बेखौ अखाफोर आंनि मामलायाव बारा दाबुं दे नोंहा आलासि जानो फैदोंबा आलासि जानो फैनाय बायदि फै बेयाव बिहामजोनि माबायै फैना नोङो बिहामजोनि मोन्थायखौ आं जानला मानला होआथ' आंनि गोसो बायदिसो होगोन आं जायखौ फसायो नोंबो नोंनिफ्राय नाजा आंबो आंनिफ्राय नाजागोन अके आं सिंग्रा बनायनि जाबानो जाबाय दा गोथाव बानायखायो आं नोंथ' मिन्थिखायोबो मा जाबावगोन बे आइयाबो